बावैसो जोंहा कुइसन माबा माने बाजेट डिसकासननि सायाव बाजेटनि सायाव सावरायनाय आयदायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव क'क्राझार जिल्लानि कुसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय आथियाबारि रेन्जआव अर्थात रायमाना माहारियारि हाग्रामानि गेजेराव 28 जुलाइ खालि जालांनाय मोनसे गाज्रि जाथाय एबा सासे दाय गैयै सुबुंखौ फरेस्टनि फायखिफ्रा गावथारनायनि सायाव जोङो हाउसआव एबा सदनाव जोङो सावरायनो थाखाय जोङो अनुमति बिदोंमोन एबा पारमिसन बिदोंमोन नाथाय बे पारमिसनखौ जोंनो होआखिसै बेनिफ्राय जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जे बिटिआर ओनसोलाव मानसि थैब्लाबो मानसि गोमाब्लाबो हयथ' बिथांमोना बेनि सायाव दायित्व लानो नागिराखै आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ सालायदों ना आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ सालायदों बिनि सायाव जोंहा सन्देह दङ मानो होननानै बुङोब्ला बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां इएम बिथांनि जे स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टआ कमप्लिटलि माने डिपार्टमेन्टआ होनाय स्टेटमेन्ट दा बेखायनो जोङो जोंनि दोलोनिफ्राय जोंनि UPPL दोलोनिफ्राय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जानानै जोङो खावलायदों जोङो दाबि दैखांदों जे बे आथियाबारि रेन्जआव जानानै थांनाय सासे सुबुंखौ दाय गैयै सुबुंखौ फरेस्टनि फायखिफ्रा गावथारनाय बिनि सायाव मोनसे गोजौ बिजिरसंनाय लाबोनांगौ तदन्त खालामनांगौ आरो दाय गैयै सुबुं रुंसारि जालांनाय न'खरनो जाहाथे 1 कोटि रांनि अनसुंथाइ होयो जों बेखौ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो दाबि दैखांदों बे सोमोनांथावना मास मोननैसोनि सिगां रुनिखाथायाव दंफां खावनायनि सन्देहआव स्पेसिफिक मोनसे कमिउनिटिनि मानसिफोरखौ बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ रुनिखाथा रेन्जआव हमनानै लाबोदोंमोन आरो बेखौनो रायजोफोरा रुनिखाथा फरेस्ट रेन्जखौ गाग्लोबनानै हाथियार पर्यन्त बिथांमोना सेनानै लांदोंमोन नाथाय बेयाव थरसेबो गुलि बेराखै दिनै जोङो सन्देह बिटिआर ओनसोला बर' माहारिखौ फोथांनो थाखाय बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय नङा नामा बर' माहारिनि थाखाय नङा नामा दाखालिनि बे कुसुगाव डिभिजननि सिङाव आथियाबारि रेन्जनि सिङाव जानाय जाथाया बर' सुबुंखौसो गावबाय नामा दा बेनिफ्राय मा फोरमायनो नागिरदों दा जों बेखायनो दुखु मोननाय फोरमायदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेबायदि जाथाया जागासिनो दङ जेब्लासिम बिथांमोना सरकार खुंदों बै समनिफ्राय हाग्रा सिफायनाय दंफां दाननाय दंफां खावना लांनाय माखासेखौथ' हमदों नाथाय बिथांमोनखौथ' गावाखै बावैसो सिगां गल्डेन लेंगुर जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जोबोद गौरब गोग्गानाय जोंनि ओनसोलावसो बे मोनो गुबुन ओनसोलाव हयथ' बेखौ गोबाङै मोना दा बे सनालि बान्दर सना गाबनि मोख्रा जायखौ जों गल्डेन लेंगुर होननानै बुङो बेखौबो खावना लांनाय जाथायाव माखासे मानसिखौ थानो हादों नाथाय बिथांमोनखौथ' बिदि केपिटेल पानिशमेन्ट होआखैमोन नाथाय दाखालि 28 जुलाइनि जि जाथाय बियो बिथांखौ जाय मुंख्लं जाबाय बा रुंसारि जाबाय बेखौ बिदि केपिटेल पानिशमेन्ट होनो हानाय जायाखैमोन आरो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेबायदि हाग्रायाव हाबोबा मानसिखौ गावनायनि अर्डार जुदि दङब्ला फरेस्ट ओनसोलाव थानाय रायजोफोरखौ मानो एलार्ट खालामो मानो सुचना होआखै जे फरेस्टआव हाबोब्ला मानसिखौ गावनाय जायो होनना बिथांमोनाथ' आगथिया जेबो इनफरमेसन होआखै आरो ओरैनो जोंनि ट्राइबेलनि माखासे जनगोष्ठी आरो खायसे जनगोष्ठीया फरेस्ट आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानो हानायनि नुथाय दङ दा बे हिसाबै बे गावनाय जाथायखौ जोङो निन्दा खालामदों आरो न'खरा जिहेतु गोरिब आरो न'खराव सासेल' फिसाज्ला दङमोन बिथाङा बिसिबो दङमोन उन्दै सासे खुदियाबो दङमोन दा बेखायनो बिसि लोगोसे बिमा बिफा आरो न'खरा सोलिनो हानो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे 1 कोटि रांखान्थि अनसुंथाइ होयो बेखौ जोङो दिनै दाबि